जिहेतु जोंनि ओनसोलाव मोनसे आन्दलननि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों दंबोयोमोन लाइमुथि होननानै बुङोब्ला एसे सिगां जोंना जोंनि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा मख'लांबाय लाइमुथिनि सेंग्रा होननाय लोगो लोगो हाइवे बारनानै बहाय खामानिबो मावहैनो हाया सोरनावबा थाहैनो हाया सोरबा फिसाजो बिलाइ हरोब्लाबो फिसाजोनाव आलासि जाहैग्राफोरखौनो आइजें लाग्रा बा हाथियार दैग्रानि होननानै सन्देह खालामनानै पुलिसजों बेंथा जानाय थानायाव सोजानानै टर्चार खालामजानाय गावजों गावनो गोबां बेले बेजे बेफोर घटनाया जानानै थांबाय आं बेखौ गोसोखांनो सानला आरो जोंहा मानाव गेदेर बिजाथि बिथाङा गिबियैनो बेखौ फोरमायना होलांखाबाय दा आङो बुंनो साननाया जोंनि बिपिएफनि मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बसुमतारीमोन बायदिनि भुल सिद्धान्तआवनो जोङो जोंनि हारिनिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय लकसभायाव दिल्लीयाव जोंनि जानानै खोथा बुंनो हानाय जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ दिल्ली बिटिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा आरो नोंथांमोननि दोलोखौ जेबो खामानि मावनो हायाखै बेफोरबायदि बुंबाय थायो मा बुंगोन बेनि सायाव बियो जादों केवल हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिमोन बायदिनि भुल सिद्धान्तनि थाखाय सासे अजनजाति मानसिनो भुवा एसटि सार्टिफिकेट होनानै जोङो 10 बोसोर एमपिखौ जोंनिफ्राय खोमाना लानो गोनां जादों बिथांनो एसटि सार्टिफिकेटखौ सोर होआ आरो सोरनि समाव जायामोन बेखौ थन्न थन्न नोंथांमोनहा मिथिनानै लानाया मोजां बिथांनो सरनिया नब सरनिया बिथांनो जाय मानसिया एसटि नंखाथारा बिथांनो एसटि सार्टिफिकेट होनानै जोंनि बर'नि गांनाय उखैनाय जोंनि बुंनो थानाय बाथ्राफोरखौ दिल्लीयाव खुगा मुथयग्रा बिथांमोनहा 10 बोसोर जों एमपिखौ खोमानांबाय जोङो मा बुंनो सानदोंमोन बेखौनो बाद हो जोंनि हेंथायै जोंनि एगेन्स्टै नब कुमार सरनिया बिथाङा अबर' जानानै बर'नि हेंथायै 10 बोसोर जोंनि बागै गाज्रि बुंनानै दिल्लीयाव जोंनि इमेजखौ मोनसे गाज्रि खालामनो थाखाय बिथाङा सेस्था खालामबाय थादों नाथाय दिनै बे रोखा जाबाय जे नब सरनिया बिथाङा एसटि नङा आरो गोबाव समनि उनावहाय जोङो दिनै जोंनि जायगानिफ्रायनो चिरां जिल्लानिफ्रायनो सासे एमपिखौ जों मोननो थांगासिनो दङ बिथाङा माखासे डेभेलपमेन्टेल खामानिखौ बुंलांखाजोब्बाय दा आं मोनसे खोथाखौ फोरमायलांनो सानदों बिपिएफनि मोन्थोरा जाहैबाय डिभाइड एन्ड रुल जायखौ ब्रिटिशफोरासो बाहायोमोन नङा होमबा खोनाफेरबाय जोंनि सेंग्राफोरा माने गमामायैनो खोनानांगौ इयुथफोरा डिभाइड एन्ड रुल सोखावनानै दोन आरो राज खालाम जोंनि बर'जों बर'नो जोंखौ सोखावनानै दोनबाय थानानै बिथांमोना राज खालामनो खुंथाय गोहोआव थाबाय थानो रां आरजिबाय थानो बायदिसिना गाव गावनि बेक्तिगत लाबा लाबाय थानो बिथांमोना सेस्था खालामबाय थादों डिभाइड एन्ड रुलखौ बाहायदों बर'नि गेजेरावनो बर'आ खावसे खावसेखा होननाय मोनसे नेरेटिभ चिन्ताधारा जोंनि गेजेराव फैबाय लाबोदों नंगौना नङा जोंनि दोलोनि मानसि रायजो राजानो रायलायो जेला बुजाय खनसे फैयो ओइ बर'आलाय खावसे खावसेखा रायलाया होमबा दा बर'आ खावसे खावसेखा बै लाइन मोनसेयावबो बे खावसे खावसेयानो जागोन काजलगावआवबो खावसे खावसेयानो रुनिकाटायावबो बर'फ्रा खावसे खावसेखासो उरि खावसे बे खावसे खावसे खालामनानै गाव गावनि गेजेरावहाय बिदा फंबायजों गामिजों गामि एरियाजों एरिया सोखावलायनानै बिथांमोना राज खालामबाय थानो लुबैदों दा दिनै प्रमद बर' बिथां फैखांनायनि उनावहाय बे डिभाइड एन्ड रुल सोखाव आरो खुंथाय गोहोआव थाबाय था एबा सासन खालामखौ जोङो ज्राब गारनानै जों माखौ मोन्थोर खालामदों बिपिएल बिथाङा जोंनि प्रमद बर' बिथाङा इउनाइट एन्ड रुल खौसे जा आरो गावखौनो गाव सासन खालामनानै दा खौसे जा होननाय लोगो लोगो जोंनि गेजेराव सान्थि फैबाय सोरबा साहा खोला बुंलायनाय गैला जोंहा बावैसो दान मोननैसो सिगां चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो बिथांखौ बांसिन भट लानानै जा देरहाहोनांगौ देरहाहोनो हागोन हाया रायज्लायजादोंमोन लाइमुथि ओनसोलनिफ्राय बेसेबां भट हरनो हागोन बेफोरनि सायावसो जोंहा मानसिफोरा निर्धार जासिगोन दा जोङो मेन इस्युखौ आं माखासे बुंबावगोन जिहेतु बिथाङा बुंलांखाबाय सोलोंथाइ इडुकेसन मेगन दंब्लाबो सोलोंथाइ गैयाबा खाना खोमा दंब्लाबो सोलोंथाइ गैयाबा बेंगा
खुगा दंबाबो सोलोंथाइ गैयाबा जों बुबा जायो गोबां जारिमिनारि जाथाय जालांबाय गोबां परिबेस फैबाय जोंनि गेजेराव जाउनाव जोंनि माखासे आदै मादै आबौमोनहा सोलोंथाइखौ लाबोनो हायाखैसै बे मोनसे परिबेसजों जों दङमोन नाथाय दिनै जोंहा सान्थि फैबाय नोंथांमोनहा गोजौ सोलोंथाइखौ लानो हायाखै मालाय मा जानो नोंथांमोननि फिसाफोरा लानांगोन गाव गावनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ होनो गोसो दंना गैया रायज्लायजांदों जौगालांनाय मुलुगजों खारफा होलांनो गोसो दंना गैया ना खुन्दुं जायखौ माने आथिं फोलावबा बोरैबा आसुगुरा नांफ्लांबाथाय मुसारिया फ्राद थाङो बिथांमोननि मुसारि राननाया बिदि नंगौना नङामोन आथिङा फोलावफ्लांनानै आसुगुर हानो बावदोंबा बे आसुगुरा नांजायो लोगो लोगो फ्राद थाङो मुसारिया बेफोरबायदि सुथा कम्बल खुन्दुं दहाय बिथाङा लांदों मुथानै खुन्दुं जाहैदों बेजों रुमालसो दानांगौना दख'नासो दानांगौ दा बेफोर परिबेसा जोंनाव गैला सान्थि फैबाय आरो आं मोनसे बिथांखिनि बागै नोंथांमोननो मिथिहोलांबावनो लुबैदों गियान सोरां बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों जायफोरनि न'खरा गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसिपि पेनेल नेम प्लेटार्स रेट्र' रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन